खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं दिनै आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोराव सेबखांजानाय गाहाय रादाबफोरखौ फरायथिनानै खोनासंहोनो थाखाय आं नुजाथिदों नोंथांमोननि सिगाङाव आं गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं दा बेहाय दङ गिबियावनो सोरखारा गोसो जायोब्ला रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायो। मानास सरणिया बुंदों सोरखारा गोसो जायोब्ला रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायो। दा गोसोनिसो बाथ्रा, सोरबा हमथागासिनो दङ, सोरबा एसे गोसो जादों, बे आरो बेखायनो जोङो बुजिस'नो हायाखै मा जादों। बेनिफ्राय बिपिएफआ बिजेपिआव गोरोबफानाय आरो गोरोबथा खालामनायनि बागै सावरायाखै। भबेश कलिताया बुंदों जे बिपिएफआ बिजेपिआव सामिल जानायनि बाथ्राखौ सावरायाखै। मोजां बाथ्रा, सावरायाखै। मन्त्रि अतुल बरानि देहायाव कर'ना पजिटिभ, कर'ना भाइरासजों साग्लोबजाबाय। जोंनि जोबोद एक्टिभ मावथि अतुल बराया ट्रेक्टर सालायो, माइ गायग्रा सालायो, गावनो हालेवो, बेखौ नुबाय जोङो। खोथियाबो फोदों देग्लाय। दिनैनिफ्राय रायजोआव कभिडनि गोदान एसअपि, जे दखानफोरा मोनाबिलिनि 5 रिंगासिम खुला थासिगोन। बे मोजां बाथ्रा, 6 रिंगानिफ्राय 5 बाजिसिम खुला थासिगोन। नाथाय इन्टार डिस्ट्रिक्ट जिल्लाजों जिल्ला थांलाय फैलाया बन्द थाबाय थागोन। बेनिफ्राय गोदान बिथोन फोसावजासिम स्कुल कलेजआ बन्द थागोन। नेक्स्ट रादाबा जाबाय सिमला ओनसोलनि बारग' एनडिएफबि सोद्रोमाफ्रा रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि दाबिजों खौरांगिरि मेल खुंदों। बे कख्लाबारि सिमलानि बे आगु एनडिएफबिफ्रा रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै दाबि खालामनानै रादाब मेल खुंदों, खौरांगिरिनि मेल खुंदों। बेनिफ्राय जाबाय मा बिटिआरआव जेसेबां मेडिकेल आरो साब मेडिकेलफोर दं बेफोरखौ नांगौबादि जौगाखांहोगोन। अरुप कुमार देआ बे बाथ्राखौ बुंदों। साब मेडिकेलखौसो बुजिनो हायाखिसै। मा साब मेडिकेल? पेरामेडिकेल। बेनिफ्राय रादाबाव दङ कलियाबराव आयेन बेरेखायै जौ रोगानाय गंसे ट्राक गारि हमदों। बिनिफ्राय आहमेदाबादाव 35 बोसोर बैसोनि सासे आइजोआ गंसे खारबाय थानाय ट्राक गारिजों सौग्रावजादों। मा होनबावनो, ट्राक ड्राइभारफोरनि दाय ना थाबायग्रा मानसिनि दाय? दिनैनि इंखं रादाब बिलाइयाव सुजुथाया नैबे मुलुग थागिबि हारि सान फालिनाय। बे मुलुग थागिबि हारि सानखौ माबायाव डिसेम्बर दाननि 9आव फालियो। नोंथांमोना फरायबा मिथिगोन मा सान बियो। खोनाफेरा। बेनिफ्राय रादाब दंबावो जे सासे लाइमोननिफ्राय ब्राउन सुगार जब्द खालामनो हादों। बेसेबा बुरजा ब्राउन सुगार। बेनिफ्राय जाबाय बेनोसै दिनैनि माबाया इंखंनिफ्राय रादाबा। दा फैदिनै जोङो अग्रदूत रादाब बिलाइयाव बेहाय दङ जे মন্ত্ৰীসকলৰ আগন্তুক কৰ্মপন্থা নিৰ্ধাৰণ কৰি দিব প্ৰধানমন্ত্ৰীয়ে। भारतनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ मन्थ्रिफोरनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ थिक खालामनानै होगोन। खोन्थादोंला
मन्थ्रिफोराबो रोङा नामाथाय लक्ष्य 2024 আজিৰ পৰা 3 দিন ধাৰাবাহিক মোদী মন্ত্ৰী পৰিষদৰ বৈঠক যে 2024 थांखि मा जागोन 2024 सारा भारतनि पार्लियामेन्टनि बिसायख'थि बेखौ थांखि लानानै नरेन्द्र मोदीआ मन्थ्रिफोरनि गावनि मन्थ्रिफोरनि मावनांगौ हाबाखौ दिन्थिनानै होगोन आरो दिनैनिफ्राय सानथाम लागातार जिरायगोन मन्थ्रिफोरखौ लानानै खालामबाय थाथोंसै अलिम्पिकआव नाथागे भारत दलन बक्सिं बियो मा बांसावनाय जाखो ना मा जाखो बेखौ बुजिस'नो हाला जे अलिम्पिकआव फैगौ पेरिसनि जि अलिम्पिक बेहाय वेट लिफ्टिं जेखौ सानुआ मावो मिराबाई सानुआ गेलेयो आरो बक्सिं जेखौ लाभलिना गेलेयो बेफोर थानाय नङा होननानै गिख्रंदों थानोबो हागौ थायाबो जानो हागौ जोङो सम फैबा मिथिसिगोन बेनिफ्राय जाबाय मा पसा साउलदि 500 कौटिर बेहा माइरं गेसाव फाननानै 500 कौटि रांनि फालांगि बे 500 कौटि बे माइरं गेसावखौ सोरनो हरो साहा बागाननि मावथिफोरनो लेबारफोरनो हरो जाथों बिसोरथ' अमानि समान बेबादिसै आरो बिसोरखौ मानसि होननानैनो गण्य खालामा এটা প্ৰতিষ্ঠানেই 1968 পৰা কলকাতাত কাৰ্যালয় পাতি চাউল যোগান ধৰি আহিছে চাহ শ্ৰমিকক बे साहा लेबारफोरनो साहा बागानाव खामानि मावग्रा बे लेबारफोरनो माइरं साप्लाइनि बिबानखौ मोनसे फसंथाना लादों आरो बेखौ 1968 निफ्रायनो मावबोनाय बे मोनसेयानो मावगासिनो दङ गतिके रावबो दाननो हाया जे बे जि खालामसै गाज्रि हरबाबो दं मोजां हरबाबो दं बहा गाज्रिखौ हरनो लाब बांसिन खालामनांगोन ना बिसि फिसानो बिराद मोजां मोजां गानहोनांगोन जाहोनांगोन न' समायना न'आव बिलासि न'आव दोननांगोन गारि मथर बायनांगोन बेखायनो बेबादि गाज्रि बिजनेस मालायनि उदैनि ओंखाम सेनानै जानाय उष्म आदरणीय सदेशत उपस्थित भारतर अलिम्पिक पदक विजयी जे भारतनि जायफोर अलिम्पिकआव देरहादों मेडेल देरहादों टकिअ अलिम्पिकआव बेसोरखौ मैया बरायदों जोबोद दुंबुरदै पन्चतरगा हटेल चार्टार विमान व्यवहारत बय है ऋणर धन बे आसामनि खोथा जे आसामनि मिनिस्टारफोरा बे जे दिल्ली आरियाव थांलाय फैलाय खालामो बा आपार आसामनिफ्राय लवार आसाम गुवाहाटीनिफ्राय बहाबा मिटिं गानो थाङो बेफोराव सब चार्टार्ड एर'प्लेनाव गाखोयो आरो बेफोरनि भाराया गोबां बेफोरावनो बै जे नाबार्ड आरि माबा माबिनिफ्राय बेंकनिफ्राय लानाय थाखा दाहारफोरा बाहायजायो आरो बेनिफिसियारिफोरनो हरनाय जाया नामावल' हरो खोनानायावल' मोजां बेनिफ्राय जाबाय मा 200 হেক্টর ভূমি মিজোরামৰ পৰা বেদখল মুক্ত কৰা হৈছে মন্ত্ৰী পীযুষা বুংদেং যে 200 হেক্টর हा मिजोरामा जेखौ दखल खालामनानै दंमोन बेखौ सेनानै लाफिननाय जाबाय मुखाल खालामनाय जाबाय बेनिफ्राय जाबाय मा कृषि विश्वविद्यालयৰ दुर्नीतिक লৈ सन्देहजनकভাৱে मुखी आसामनि गवर्नर जगदीश मुखी बेखौ कृषि विश्वविद्यालयनि एग्रिकालचार इउनिभार्सिटिनि बे जाख्ल'नायनि बेलायाव सिरि थादों होननानै बुंदों बिज्ञानागार যন্ত্রপাতি ক্ৰয়ৰ নামত ডক্টৰ বুজৰ বৰুৱাৰ কেবা কৌটিৰ লুণ্ঠন लेबरेटरीनि आइजें आइला बायनांगौ प्रेक्टिकल्सनि जिनिस बायनांगौ दा बेफोरनि मुङै कौटि कौटि थाखा बाहायदों बिनि भाइस चेन्सेलर बुजर बरुवाया आरो बे बेलायाव जगदीश मुखी आसामनि गवर्नरा मानो सिरि दङ बेखौ सोंदों दिन जोৱাৰ लगे लगे शहीद कमला शइकियार प्रासंगिकता बाढि আহিছে दिना थांनाय लगे लगे मुंख्लं कमला शइकियानि जी प्रासंगिकता रिलेभेन्सि बे बांबोनो हमदों इदि होननानै बुंदों बेनिफ्राय 5 বছৰ 18 বছৰৰ তলৰ কন্যা ধৰ্ষণৰ 7607টা গোচৰ ৰুজু ৰাজ্যত
18 बोसोरनि गाहायनि दुइसिन हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनाया अनजिमाया बेसेबां 7,607 नाथाय बिनिख्रुइ बांसिन जागोन बेथ' साहस खालामनाय मानसिफोरासो केस होबाय लाजिया फांजियाफोरासो केस होबाय सोरबाथ' लाजियो दोनखुमानो नागिरो बिदिया थाहैबाय सोरबा सिगिजानानै केस होआखिसै बेबादि आरो बिनिफ्राय अखमर भूमि दखलार अपचेष्टा मेघालयर आसामनि हाखौ सेनो नागिरदों आइन बेरेखायै मेघालया बिनिफ्राय मोनसे रादाब दङ बेहाय कसुवा धनर प्लरबिनरे नाबालिका बिबा कसुवा होननाय जायगायाव दोहोननि लब दिन्थिनानै सासे उन्दै हिनजावसाखौ हाबा खालामदों आरो हमजाबायबो बेनिफ्राय रादाब दङ जीव अस्तित्व संकटत 2121 ভিতৰত 2 ডিগ্ৰী বৃদ্ধি পাব উষ্ণতা बुहुमनि बिदुङा 2 डिग्री बारायसिगोन दा बारायगासिनो दङ दा 21 जौआव बियो फुरा जागोन गोलकीय उष्णता बृद्धिर सन्दर्भत विश्व शक्तिशाली राष्ट्रसंघ जलवायुर परिवर्तन तदारकी कमिटी जे राष्ट्रसंघनि इउएनअनि जे जलवायु सोलायनाय आबहावा सोलायनाय बिनि तदारकी कमिटिया बे खोथाखौ बुंदों होनबा जोङो गिनांगौ खाबजानो नाजाबाल' जानाय नङा बेखौ होबथानांगौ बेनिफ्राय बलिउडर अभिनेता अनुपम श्यामर मृत्यु बलिउडनि फावखुंगुर अनुपम श्यामनि थैनाय बेनिफ्राय देहत लिपिड खोआ पोशाक परिधानर अपराधत महिलाक हत्या तालिबानर आफगानिस्ताननि रादाब ते मोदोमजों एखे सिथाबनाय ड्रेस गाननायनि थाखाय तालिबानफोरा आफगानिस्तानाव हिनजावफोरखौ बुथारदों बे आरो जोंना आरो जेबो गैया सोरबा बिकिनि गाननानै लांदां फादां थाबायबाबो जेबो नङा ड्रेस कोडनि जेबो खोथा गैया भारत सोरखारनियाव भट मोननाय नङा बिनि गिनायसो खोमा बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय आफगानिस्तानाव दखल बृद्धि तालिबानर एबार आधिपत्य 2 सहरत तालिबाना आफगानिस्तानाव आवगायलांगासिनो दङ दखल खालामलांगासिनो मोनसेनि उनाव मोनसे कुंदुज होननायखौ खालामखांबाय दाना कान्दाहारथिं आवगायदों बे आरो पाकिस्तानर कान्द एबार पंजाब हिमान्त ड्रनेरे पेलाले टिफिन बमा बे पाकिस्तान बे इमरान खान मा होनबावनो भारतजोंनो नाजागासिनो दङ बोलोआवबो हाया थेवबाबो नाजादों आरो दाखालि मा खालामदों ड्रोनजों बर्डाराव टिफिन बमा गारदों उत्तर प्रदेशर निर्वाचन पूर्वे कृषि आईन प्रत्याहार करिब पारे मोदी सरकारे बे कृषि आईन जी आबादारि आईन मोनथाम बे मोनथामखौ इसेबां आबादारिफोरा होसिख्रावसेयावबो मानो बोखाराखै बिनि जाहोन थारैनो दङ 2024 मायथाइनि जे बिसायख'थि बेखौ टारगेट खालामनानै दंबाय थायो आरो जेब्लानो बे इलेक्शना फैगोन अब्ला बेखौ बोखारगोन आरो स्लगान मारिगोन जों बोखारबाय जोङो आबादारिनि बेरेखा नङा बिदि बुंगोन आरो बेनिफ्राय आमेरिकाय AGM 88 हार्म क्षेपणास्त्र करिले परीक्षा रूस ब्रह्मास्त्र प्रत्याह्बान ते रूसनि जे ब्रह्मास्त्र बेनिख्रुइ गोख्रोंसिन आमेरिकानि AGM 88 हार्म मिसाइला बेखौ आनजाद नायबाय बयबो नायलायगासिनो दङ रां गोनांफोरा माहाजोन हादोरफोरा बेनिफ्राय मोनसे जाबाय मा आमुल परिवर्तन हब पारे CPI पलिट ब्युरोर CPI दोलोनि राजखान्थि दोलोनि पलिट ब्युरोआव गोबां सोलाय सोल' जानो हागौ
75 ऊर्ध्व দিব पारे अब्याहति 75 बोसोर बारनाय मावथिफोरखौ बाद खोख्लैनो हासिगौ पार्टियाव बिबान होनाय नंला आरो पार्टियाव थागोन नाथाय बिबान होनाय नंला बिनिफ्राय गार्हस्थ्य हिंसा प्रतिरोध आइन बलबৎ কৰিবলৈ इमरानक आह्वान माहिरा आरो आयेशा होननाया बिसोर पाकिस्ताननि हिन्जाव बिसोरो नखर हिंसा डमेस्टिक भायलेन्स पाकिस्तानाव खोब जायो भारतावबो जायो दा बेखौ होबथानो थाखाय इमरानखौ खावलायदों बेनिफ्राय हिन्दुर मन्दिर জ্বলাইছে ইসলামৰ সৈনিকে বাংলাদেশৰ সংখ্যালঘু নিৰ্যাতন ক্ষুব্ধ তসলিমা নাসরিন বাংলাদেশनिफ्राय जायो भारताव खारखुमानानै दंफैयो बियो माने बे खोथाखौ बुंदों हिन्दुनि मन्दिरफोरखौ सावदों इस्लामनि सान्थ्रिया इस्लामनि मावथिफोरा मौलबादिफोरा दाखालिसो मोनसे गिदिर मन्दिरखौ सावदों आरो माबाखौबो मा होनो बिनि खाथियाव थानाय हिन्दु मानसिनि दखानखौबो लुटपाट खालामदों बे बिनि उनाव म्यानमाराव भयाबह आर्थिक संकट एटीएमत नाय धन म्यानमाराव जोबोद रांखान्थि आंखाल जादों जेरैहाय सा करियावबो जादों दा बेहाय एटीएमआव फैसायानो गैलानो एटीएमआव फैसा गैला बेनिफ्राय खेलानि रादाब दङ गुबुन रादाबबो दङ बेहाय जाय मेसिक PSG लै गल नेइमारे बेनिफ्राय पेरालिम्पिकलै हाजु टकिअ पेरालिम्पिकसिम माबा थागथियारि जादों फिसा आरो अलिम्पिक आरो बेफोरो लेंग्रा लेंग्रि आरिफोरनि थाखाय जायो सफल अलिम्पिक आयोजन करार बिश्वर सहयोगितार बाबे क्रिकेटा जापानाव मुलुगा गावसोरखौ अलिम्पिक खुंनायाव मदद खालामनो थाखाय साबायखर बावदों बिनिफ्राय जाबाय मा नीरजर पदके भारतीय एथलेटिक्सर दुवारखन मुकलि करिले पीटी उषा बुंदों जे नीरज चोप्रानि जे सनानि मेडेल मोननाय एथलेटिक्सआव बियो एथलेटिक्सनि दरजाखौ भारतारिफोरनि थाखाय खेवनानै होबाय बेखिनियानोसै अग्रदूतनिफ्राय दानिया जों थांदिनि असमिया प्रतिदिन होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ पुष्पबृष्टिर माजेरे स्वदेशत पदार्पण अभिलेख करा भारतीय अलिम्पिक दलर ते भारतारि जाय गेलेग्राफ्रा टकिअ अलिम्पिकआव गेलेहैदोंमोन बिसोर मैया देशआव गिदिंबोफिनबाय बिसोरखौ बिबार सारफ्राबनानै बरायदों बे आरो बेनिफ्राय अखमर अखात प्रधानमन्त्री अभिलाषी अभियान 2022 भितर सकलोरे बाबे घर 2022 मायथाइनि गेजेराव बयनोबो न' होनाय बे जि नरेन्द्र मोदीनि आसा बे आसाया जाफुंनाय नङा बेहाय दै गुसु लुदों गावनि हानजानि मावथिफोर अफिसारफोर मानोना 51.7% आबाद निर्माणत व्यर्थ दिसपुर 50 नङा 50नि बांसिन 51.79 जौखोन्दो न'खौ लुफुंनो हायाखै बिनिफ्राय जाबाय मा सीमा समस्यागलै उत्तप्त विधानसभा विरोधी हदन्तिया सीमा जेंनाखौ लानानै आसाम आयेन आफादाव जोबोद दावराव दावसि आरो बेरेखा हान्जानि एमएलएफोरा आयेन आफाद न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारलांदों बयकट खालामदों बे सीमा जेंनाया जोंना आसामना मणिपुरनि बादै गासिबो रायजोजोंनो हादोरसाजोंनो दङ होनजायो दा बे जोबोद दुखुनांथाव जादों आरो मेघालयर संगठन आरक्षीर आग्रासनक हिमंत पुनर उद्दप्त मेघालयनि माखासे आफादफोर फसंथानफोर आरो पुलिसफोरानो बे हा सेनाय खामानियाव लोब्बा थादों बेयो गाज्रि जादों बेनिफ्राय राज्यजुरि कृषक श्रमिक संगठनर भारत बासाव दिवस पालन
सारा भारतावनो बेयो माबा आसामनि बेहाय सारा आसामावनो बे आबादारि आरो गुबुन श्रमिकफोरा लेबारफोरा होसोख्रावदों मा होननानै जे भारतबासाव बे आरो बिनिफ्राय केंद्र श्रमिक विरोधी नीतिर विरुद्धे व्यापक विक्षोभ होंदों ओरैहाय जाबाय विगत 5 बोसोराव मुख्यमंत्री वित्त मंत्री ऋणर धन उरुवाले चार्टार विमानत दहाय अग्रदितावबो फरायदों बेखौ जे चार्टार विमान गाखोनानै गिबि मन्त्रि आरो रां मन्त्रि बिसोरो बै चार्टार एर'प्लेनाव गाखोनानै थाखाफोरखौ उरायबाय खरसा खालामगारदों मानि थाखाय बेबो दाहार लानायसो गावनि निजा थाखा नङा भारत सरकारनि बे दाहारसो बेंकफोरनिफ्राय लानाय बेनिफ्राय 5000 उत्कर्ष लोआ आबकारिर कर्मचारी ग्रेप्तार मुख्यमंत्री साक्षात गराय दियार नामत दालाली सोरबा चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनो थांदों लोगो मोनासो मोना दा सासे बायगरा मा खालामबाय बे आं लोगो हमनानै होनो हागोन थाखाल' हर बारो जालादों आरो हमजाबायबो बियो आरो गावो सोरखारि साख्रियासो बेनो दालालि खालामबावो बिसोरनि खामानिया जाबाय बिसि फिसाखौ बोरै सन्तुष्ट खालामनो हानो बिसि फिसानो गोदान गोदान गाननाय जोमनाय गारि मटर जानाय लोंनाय ना खि बेदर खि एखेबारे उसिफावलायनाय बे बिनिफ्राय फैबाय हनर पदक गारु तलत लय हुखनिद्रात परिचय नीरज चोप्रा सनानि मेडेल देरहाबायना नीरज चोप्राया आरो बै मोनाखालि बियो मेडेलखौ गावनि गान्दु सिङाव लानानै उन्दुदोंमोन बिराद मोजाङै उन्दुलांनो हादोंनो आरो बे बिनिफ्राय त्रिरंगा यज्ञ मर्यादा नीरजर आरो बे नीरज चोप्रायानो भारतारि फिरफिला त्रिरंगाखौ जोबोद मान होदों बे पेरिसत बादपरर सम्भावना बक्सिं भारत दलं बिनिफ्राय जाबाय हितल मस्तिरकर भयहीन हकियै हाफैल रखायन ते गिनानै गेलेबा जानाय नङा गिया हलासिन गेलेनांगोन गुसु मेलेमजों गेलेनांगोन आरो बेनो गुसु मेलेमजों गेलेनायानो गिनाय गैयै गेलेनायानो हकियाव देरहाहोनो हायो सैथो जानांगौ बादि बेनिफ्राय भारतीय खेलुवै मी 11 अल्ट्रा उपहार দিব চাওমিয়ে बेनिफ्राय देउलिया हवार दिखाय बहुजातिक साहा उत्पादनकारी प्रतिष्ठान नंगौ साहा बागाननि मालिकफोरा गिदिर गिदिर मालिकफोराबो फिसा मालिकफोर बादि खैफोदाव गोग्लैदों रांखान्थिनि जाल्लायाव अखमत संकटर सन्मुखीन मेक्लयड रासेल होननाया साहा बागान दङ बे दा रांखान्थि आंखालथिंजाय थांगासिनो दङ जोबोद दुखुनांथाव दा फाननानै थाङा मा खालामनो बे आरो दा माबोरै रैखा खालामनो हायो बेखौ जों सानलायनांगौ जुलाइआव अट'मबाइल खण्ड खुस्रा बिक्रि बृद्धि जुलाइ दानाव अट'मबाइलनि खुस्रा फाननाया जोबोद बांदों जोबोद बुरजा जादों उत्सवर সময়ছোৱাৰ পূৰ্বে দেশত ছপা মাধ্যমত বিজ্ঞাপন প্ৰকাশৰ হাৰ বৃদ্ধি খালি এডভাৰ্টাইজ सरकारि एडभार्टाइज प्राइवेट एडभार्टाइज बेसेबां एडभार्टाइज आरो जेसेबां एडभार्टाइज मोनो एसेबां रादाब बिलाइफोरा मुलाम्फा दङ दा जोङो साधारन मानसिफोरा बुजिरोङि मानसि आरो देलायमांग्रि मानसिफोरा मा खालामो एडभार्टाइजखौ नुनानैनो जों बै जिनिसफोरखौ बायनानै बाहायो आरो रां गैजारोङि जानानै फैयो आरो रां गैजारोङि जानो थांब्ला खुस जायो बे बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांसै बे जाबाय अखमिया खबराव रादाबा दङ नैबे मिजर बेदखलर 200 हेक्टर भूमि मुक्त करिले अखम आरक्षी बन विभागे बे दहायबो दंमोन रादाबाव अग्रदि रादाबाव जे मिजोफ्रा दखल खालामोन 200 हेक्टरनिबो बांसिन दा 200 हेक्टर
सेखना हाबाय होनदों सोर आसाम पुलिस आरो हाग्रा बिफाना लोगो नांनानै प्रधानमंत्री मोदी सौजन्यमूलक साक्षात मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व आसामनि गिबि मंत्री हिमंत बिश्व शर्माया नरेंद्र मोदी भारतनि गाहाय मंत्रीखौ सौजन्यमूलक भाबै लोगो हमदों देखा जादों थाव फुनदोंसो नामा थाव फुननानै लाब जायोबाथ' मोजां हादोरसाया बेनिफ्राय অনিয়ন্ত্রিত মহিলা কিশোরী অপরাধ নির্যাতন বাড়িছে বলাৎকার থানাত পঞ্জীয়কৃত গোচৰৰ 5.5% দোষী সাব্যস্ত আদালতৰ 93.2% দোষমুক্ত ঘোষণা পুলিस बिनि नेग्लिजेन्सि उकिलनि बायगरगिरि बिसोरनि थाखाय गोबां दायनिगिरिफ्रा दाय मावदोंब्लाबो बारग'नो हायो दा उकिलफोरा थाखाल'सो नांगौ बिनि थाखाय बिसोरो दाय गोनांखौबाबो खायदा खुदा खालामनानै बासायो बिनिफ्राय जाबाय मा नुखलिल आन्तर्जिल्ला समग्र राज्यत सन्धिया 5 बजालै सकलो खोला मोनाबिलि 5 बाजिसिम गासिबो खुला थागोन नाथाय जिल्लाजों जिल्ला थांलाय फैलाया बन्द जागोन बेखौ असमिया खबर रादाब बिलाइयावबो होदों ममतार कलात उथि अखमर मुख्यमंत्री हर सपन त्याग करक अखिल गगৈ आसु आरो गुबुन दोलोफोरा आफादफोरा अखिल गगৈखौ खावलायदों हुसियारिबो होदों जे ममता बेनार्जीनि खस'आव गाखोनानै गाहाय गिबि मन्त्री जानायनि सिमांखौ अखिल गगৈया नागारनांगौ बांलादेशखौलै नियार पथत बकत जब्द 39टा सरां गरु बांलादेशआव लांनायनि लामायाव मोसौ सिखावफोरा हमजादों माबैसे मोसौ 39 मोसौ बिराद खावो गारि मटर दाना ओरैनो होनानै लांनानै खावला गारि मटर लांनो टाटा मबाइलफोर स्कर्पिय' जोंनानै खावो बेखायनो सांग्रां जानाया गाहाम आरो बेनिफ्राय मोनसे रादाब रिपिटार्स बेटारमेन्ट आदि शिक्षार्थीक न्याय दिबोलै आह्वान जायफोर बे हायर सेकेन्डारिनि रिपिटार्स जादों आरो मोजां नम्बर मोनाखै बेखौ मोजां नम्बर खालामनो थाखाय बेटारमेन्ट होनाय बे बिजाथिफोरनो न्याय होनांगौ होननानै बुंदों অসম ভূমিত প্ৰৱেশৰ চেষ্টা মেঘালয় ছাত্ৰ সংগঠনৰ বিশাল বাহিনী তে मेघालयनि गोबां फरायसा हानजाया आसामाव हाबनो नाजादोंमोन हा सेनो आरो बिसिनाबो बेनिफ्राय जाबाय 20खन आईसीयू बेड हेवार हुबारम्बा स्वास्थ्य मन्त्री महन्तर मेडिकेल कलेजर स्थान परिदर्शन बे बङाइगाव फैदोंमोन मैया केशव मन्ट'आ बेहाय बे जे सिभिल हस्पिटाल बेहाय गंनैजि आईसीयू बेड खुलिदों बेखेवदों आरो बङाइगाव जानो गोनां लुनो गोनां मेडिकेल कलेजाव बाव जागोन बे जायगाखौ नायदों बेनिफ्राय ट्राइबेल बेल्ट ब्लकर পৰা बेदखलकारि उच्छेदर दाबी आदित्य खाख्लारि बियो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय बेदखलकारिफोरखौ होखारनांगौ होननानै दाबी खालामदों नगो आरो खिर जालत दुर्दुख डकाइट ब्रयलार नाम दाउ ब्रयलार नङा बे डाकाइट ब्रयलारसो बेखौ हमनो मोनबाय पुलिसा बेखिनियानोसै असमिया खबरनिफ्राय दा जों थांदिनि गुबुन रादाब बिलाइयाव बे जाबाय आमार अखमाव बे एखे रादाबफोरानो दङ थेवबाबो बादपरिल गपिनाथ बरदलै विमान बन्दर आदानिर नामत इसेबां दाबी खालामबाबो जायाखिसै जि गपिनाथ बरदलै लोकप्रिय गपिनाथ बरदलै एयारपोर्ट गुवाहाटीनि बेखौ आदानि ग्रुपनो 90 बोसोरनि थाखाय फानबाय लिजाव होबाय आरो लोगो लोगो दा बिनि खामानिया मा जाखो दाउना
बेहाय साख्रि मावनाय मानसिफोरखौ जि न'आव क्वार्टाराव थादोंमोन बे क्वार्टारनिफ्राय खारनो थिनदों। क्वार्टारखौ खालि खालाम आरो थां। मानोना प्राइभेट कम्पानि फैबाय नालाय बिसोरथ' आरो माने बै सरकारि बिफाननि मावथिफोरखौ लाखिनाय नंला, साख्रियाफोरखौ बे हालोद जादों। बिनिफ्राय महाजोतर डिङिर काइट आजमल सोरबा बुंलायखै महाजतनि जि गोदोनानि सु बे सुआ आजमल बदरुद्दिन आजमल बेखौ नागारनांगौ, बेखौ गारनांगौ, बिनिफ्राय जेबो गैया। बिनिफ्राय जाबाय मा लामदिङत बासि बासि उच्छेद। उच्छेदखौ मानो बासि बासि? मोनसे जायगायाव जा दङ हारसा, बर', हिन्दु, मुस्लिम, बाङालि सबखौनो एखे नोजोरजों नायनानै आयेना जिहेतु बयनिबो थाखाय समान बैखौबो उच्छेद खालामनांगौ बे आरो। बिनिफ्राय मोनसे तेजपुराव ट्राके महতিয়াय निले 2 स्कुटि आरोही। ट्राक ड्राइभार मालाबा ओरैबायदि अत्याचार खालामो बिसोरो। मैया तेजपुराव 2 स्कुटि गाखोनानै थांनाय सेंग्राफोरखौ हुख्रेमलांदों। बेनिफ्राय मा कलियाबराव स्कर्पिय' हह 3टा गरुसर आटक। स्कर्पिय'जोंबो मोसौ खावो, 3 हमजादों कलियाबराव। बेनिफ्राय प्लास्टिक राष्ट्रीय पताका निषिद्ध करिले सरकारे। 15 आगस्ट फैगासिनो दं, 15 आगस्ट उदांस्रि सान। हैखालि आरो गोबां माबा फानगोन, फिरफिला फानगोन, फिसा फिसा फिरफिला, बेनार बाति। नाथाय प्लास्टिकनिखौ बन्द खालामदों भारत सरकारा। बे कसुआ राजस्थानाव नारी व्यवसाय चक्र आटक। कसुआ होननाय जायगायाव राजस्थानाव हिन्जाव फानहैग्रा, हिन्जाव लांखानानै फानहैग्रा बे चक्रखौ दोलोखौ हमनो मोनदों। एसेखिनियानोसै। दाना दैनिक जन्मभूमि बेहाय रादाबा दङ नैबे सौदिखे कमिशनर बजार मेलिसिल मन्त्री सन्जय किसाने। मन्त्री सन्जय किसाना जेथिंबो कमिशननि बाजारसो फज'दोंमोन। श्रम मन्त्रीर बिरुद्धे तेवर पूर्वर पि.एर बिस्फोरण। बिनि सन्जय किसान मन्त्रीनि आगोलनि पि.ए.आ पार्सनेल एसिस्टेन्टआ बेबादि खोथा बुंदों। सैथोआनो बुंगोन बियो, मानो माबानो नंखाय बाथ्राखौ बुंनो, खैफोदाव गोग्लैनोलाय। बे सन्जय किसाना जेथिंबो थाखा जाख्ल'नायनि, कमिसन लानायनि लामा बानायदोंमोन, बाजार बानायदोंमोन। बेनिफ्राय जाबाय मा सुबुरिया राज्यरे सीमा समस्या समाधान केन्द्र हस्तक्षेप कामना। केन्द्रीय गृहमन्त्री और स्वास्थ्य मंत्री साक्षात। जे गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया आसामहा गावनि नसुंसेनि हादोरसाफोरजों थानाय सिमनानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मोजाङै रुजुरुमुयै फोजोबस्रांनानै होनो थाखाय गाहाय मन्त्री आरो नखर मन्त्रीखौ खावलायदों। बेनिफ्राय কন্যাঝাৰৰ সমীপত বকৰ হাহিম লাম্পিত মেঘালয়ৰ একপক্ষীয় সীমা নিৰ্ধাৰণ। চৰকাৰৰ পৰা বিতং উত্তৰ নোপোৱাত সংঘবদ্ধ বিৰোধীৰ প্ৰতিবাদ। সভা স্থগিত, প্ৰস্তাৱ নাকচ কৰাত বিৰোধীৰ সদন ত্যাগ। সভा স্থগিत आयेन आफादखौ दोनथ'नायनि थांखि दैखांदोंमोन, नाथाय बेखौ नाकच खालामदों बिजेपि सोरखारा। दा बिनिनो बेरेखा खालामनानै नब्लांनिफ्राय ओंखारलांदों। दैनिक जन्मभूमिर बातरिकलै तलपार विधानसभा। बेनिफ्राय मुख्यमंत्री साक्षात कराय दियार बे आगोलाव जाबाय नांला। बेनिफ्राय दङ मोनसे सफलता आरत बिदेखि प्रशिक्षक। बांसिन कोच जायखौ जोङो गोरोन्थियै कचार होननानै बुङो, फोरोंग्रा, बे कचफोरा जायफोर बिदेशी
बे बिदेशिफ्रा बांसिन जाफुंहोनो हायो होननानै बुंदों आरो बे नंगुबैबो बिदेशि मानसिफ्रा जोबोद मावथि अलसिया नङा आरो जोंना 4 बाजियाव उथिनांगौआ 6 बाजियाव उथियो सिखारो आरो सोलोंसाखौ आगोल फोथाराव खारनो हरो मावनो हरो आरो गावहा ख्रेब ख्रेबल' लासैनो थांगोन आरो जेबो फोरोंनाय गैया बेनिफ्राय श्री जेसर खेलन मुक्त NRI नन रेसिडेन्सियेल इन्डियाना जोबोद गोजोनदों श्री जेसनि खेला खिन्थानायाव बेनो 1 कौटि रां बान्था जासिदों अलिम्पिकआव 458 जनर संक्रमण थांनाय टकिअ अलिम्पिकआव गासै 458 गेलेग्राफोर आरो बिबानगिरिफोरा कर'ना भाइरासजों साग्लोबजादों बे जोब्बाय दानिया जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे जाबाय नियमिया बार्ता बेहायबो बे एखे रादाबफोरानो दङ थेवबाबो नैबे मोनसे रादाब बे जाबाय दुटा गोचरत 55 जনৰ नामত চাৰ্জশ্বিট 74 অভিযুক্ত গ্ৰেপ্তাৰ SI কেলেংকাৰীক 42 জনৰ বিৰুদ্ধে অভিযোগনামা बे जे SI केलेंकारि पुलिस बे ससानो जे बिराद माने केलेंकारि जादोंमोन कुइसन लिक आउट जानाय बेफोरनि दायाव बे नैबे राहा जादों आरो बेला खोथा जादों मा जे 55 नि मुङाव चार्जशीट आरो 74 खौ ग्रेप्टार खालामबाय विधानसभात उन्मोचित हल भयंकर तथ्य जोंनि आसामनि आयेन आफादाव विधानसभायाव बियो बेरफ्रुदों खोथाया बेरखांदों जे 5 बोसोराव बोसोरबायाव जिनाहारिनि बोलि जादों उन्दै दहायबो 18 होनदोंना 18 बोसोरनि दुइसिन बेसेबांजन 1893 नाथाय गोबाङा बारग'नानै दङ दायनिगिरिफोरा आरो बुंबायानो बेहाय उकिल आरो पुलिसफोरा इनायनो मदद खालामो बेनिफ्राय जम्मु काश्मीर पान्जाबत बृहत परिमाणर अस्त्र उद्धार जम्मु काश्मीराव आरो पान्जाबावबो गोबां बिबांनि माबा मोनदों हाथियार दैखांनो हादों बेनिफ्राय आसुनि मोनसे रादाब 8000 परीक्षार्थीक बिखेक बेबस्थारे न्याय प्रदानर दाबि आसु 8000 माबाफोरखौ आनजादनि बिजाथि जायफोरा मेट्रिक आनजाद होदोंमोन आरो बिसोरनो न्याय होनांगौ होननानै बुंदों बैखौबो पास खालामबायबा बिसोरखौलाय मानो फेल खालामनानै लाखिखो बिदि जाहैदों खोमा जोङो दा थांदिनि जोबथा रादाब बिलाइयाव बे जाबाय दैनिक अखम बेहाय सदेखर माटित अलिम्पिकर गौरव हातत त्रिरंग पताका कण्ठत जय ध्वनिरे नतुन दिल्लीत पार भङा उषा गोबां मानसि फरायनो फैदों दिल्लीयाव अलिम्पिक गेलेनानै फैनाय गेलेगिरिफोरखौ बरायनो मेडेल मोननायफोरखौ बरायनो बेनिफ्राय नम्बर बन्चित उत्तीर्ण खुबिसार प्रदानर आशा खंहदर बे हायर सेकेन्डारिनि काउन्सिलासो बे खोथाखौ बुंबाय जे जायफोरा नम्बर मोनाखै बिसोरनो मोनसे नम्बर होनायनि खोथा बाथ्रा साननाय जागोन बिदि होननानै आशा होयो बेनिफ्राय जा बिरोधी शक्ति ऐक्यबद्ध हब उपनिर्वाचन उफेरा जि बिसायख'थि फैगासिनो दङ बेहाय बयबो बेरेखा हान्जायानो ज' जागोन होननानै आसा खालामदों माबा बेरेखा हान्जानि नेताफोरा मावथिफोरा बेनिफ्राय जाबाय मा अनुसूचित जनजाति बेकलग पदत बिखेक नियुक्ति प्रक्रियार दाबि जे बेबो सिसिटवानि दाबि आदित्य खाख्लारि मोनानो जे
जि अनुसूचित जनजाति शेड्यूल ट्राइब आरो शेड्यूल ट्राइबनि जि बेकलग थानाय माने बिजाथि गैया बेखायनो सिदा आग्लायबाय बे दङ जमा दङ बेफोराव थिसननांगौ साख्रिया थिसननांगौ होननानै दाबि खालामदों नाथाय गोबाङावनो बधय फानखुमानाय जायो बेफोरखौ गुबुन हारिनि मानसिफोरनि नन एसटिफोरनि राष्ट्रसंघৰ প্ৰতিবেদন উদ্বেগজনক তথ্য প্ৰকৃতিৰ কালৰূপৰ সন্মুখীন হ'ব পাৰে ভাৰত राष्ट्रसंघनि आबहावानि मोनसे जि खारि बे मथे ओरैबायदि जादों जे भारतआ मिथिंगायारि खैफोद जोबोद गिदिर खैफोदनि सामना जानांनो हागौ बे जादों आरो बेनिफ्राय पेरिस अलिम्पिक मर परवर्ती लक्ष्य रवि कुमारा बुंदों पेरिस अलिम्पिकआ गावनि लायनो उननि थांखि सना देरहानो हायाखै बियो रवि कुमारा मेडेल मोनदोंब्लाबो सना मेडेल मोनाखै दा सनानि मेडेल मोनगोन पेरिसाव बेखौ आसा खालामदों आरो बेनिफ्राय मोनसे आरो रादाब এটা দশকৰ সংগ্ৰামৰ পাছত আশা ৰেঙুনি দেখিছে লণ্ডন অলিম্পিকৰ শিখা দৌৰত অংশ লোৱা পিংকিয়ে যে পিংকিয়া उननि अलिम्पिकआव मोनसे आसा खालामदों এটা দশকৰ সংগ্ৰামৰ পাছত 10 बोसोर बे नाजादों रेंगुनि देখিছে लन्दन अलिम्पिকৰ শিখা दौৰত अंश लोवा पिंकिये बेखौ नोंथांमोना गासै रादाबखौ बे बिलाइखौ फरायोबा रादाबखौ फरायोब्ला मिथिगोन आरो दा आं जि बुंलांनाय बेहाय नोंथांमोना एफा एनैल'सो मोनबाय मिथिबाय गासिबो आबुङै मिथिया बेखायनो रादाब बिलाइफोरखौ फरायगोन आं दिनै मोनसे खावलायनो लुबैयो नोंथांमोना जोंनि बे इंखं बड'लेण्ड इंखं जि टेलिभिजन बेहाय रादाब बिलाइ फरायनाय बेहाय नोंथांमोना साबजायोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो बेखौ मोनबाय थानो थाखाय बेखिनिखौ खावलायबाय जोबथारनायाव आङो आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय हामलायनाय आरो साबायखर बावनानै बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।